आंखौ फोसाबदो आंखौ निमाहा होदो जिहेतु गोसोनि जेनोखि सानाय गोसोनि जेनोखि दुखु बेयो एकदम बेगेंनि सिंनिफ्राय हाबनायनिफ्रायबो रासिन बियो गोसोआव हाबनाय दा बेनिखायनो बे एकदम बिराद दुखु नांदोंमोन बेबायदिनो बायग्लिदों बिनि गोसोआ बेगेंफ्रानो गैला बेबायदिनो सानदोंमोन बियो ओमफ्राय आबुं जिबनखौ दायोना बियो नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय जेनोखि खराब नेचार गाज्रि मोनसे आखु गुबुननिखौ मोननो लुबैनाय गुबुननिखौ हास्थायनाय नायथावैखौ नायनाय दा बे खराब नेचार नामदो गाज्रि नेचार आखु बियो जेरैनोखि धन सम्पति ओमफ्राय गुबुन गुबुन मोनसे माबा महर मुस्रि ओमफ्राय गुबुन गुबुन मोनसे साननाय हनाय बे गासै आर'नाइ रंनायाव लिरनाय दङ जाबाय जायनोखि मानसिक मानसि बियो मा होनना बुंदों मोदोमनिनो नागिरदों आत्मिकना आत्मिकखौनो नागिरदों हला मानसिकमोन सिगां मोदोमनिबोमोन सिगां जेला जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय टटेलि सोलायबाय ओमफ्राय बियो मा गेबें जाबाय मानसिया दा बेनिखायनो बेवहाय जोङो बेखौनो मिथियो जाबाय आंनो खेमा होदो निमाहा होदो होननायजों लोगोसे बे खराब नेचार गाज्रि मोनसे आखु बेखौ मा होनो इसोरा सोलायना होबाय बेनिखौ बिनायखाय ओमफ्राय बिनि बिनाया मामोन जेब्ला इसोरा निमाहा होबाय निमाहा होनायजों लोगोसे बियो मा मोजांल' मावलांबाय फला निमाहा मोननायजों लोगोसे बे गाज्रिखौ मावथाराखिसै ओमफ्राय बियो मोजांखौल' मावलांबाय गाज्रिखौ मावाखिसै बियो दा बेनिखायनो कन्टिनिउस गड्स गाइडेन्स अर्थात इसोरनि जेब्लायबो मोजाङै दैदेनजानो लुबैनाय नैबेनि थाखाय बियो प्रार्थना खालामदों ओमफ्राय बियो इसोरनावहाय बेबायदिनो प्रार्थना खालामबाय ओमफ्राय गोथार जिउखौ दालां आंनिफ्राय गोथार जिउखौ दालां जों गोथार जिउखौ माबोरै नुनाय बेनाव गोथार जिउ दं बेनाव गैया जों माबोरै नुनाय माबोरै सिनायो गोथार जिउ थानाय गोथार जिउ गैया आंनो गोथार जिउ दं होननानै जुदि मिसा खोथाबो बुङोब्ला असैथ' थायोब्ला होमब्ला बे गोथार जिउआ बेनाव दं होनना सिनायगोन नामा सिनायनाय नङा बेखौहाय गोथार जिउ दं होनना बुङोब्ला एक्सनाव नामायनायखौसो बुङो दे एक्सनाव नामायनायखौसो बेखौसो गोथार जिउ होनना बुंनाय दै बारजन शिशुआ गोथार जिउजों सुफुंजानानै बिसोरो सिखाव खावाखै मानसि बुथाराखै ओमफ्राय गुबुन गाज्रि खामानि मावाखै ओमफ्राय ओरैनो दलद थायाखै बिसोरो खिन्थु बिसोरो गोथार जिउ दं जेब्लानाखि बिसोरो गोथार जिउ मोनबाय बे समाव सारा बुहुमाव थांनानै मोजां खामानि मावबाय इसोरनि बोसोनखौ खोन्थाबाय बेजों जों सिनायो सोरबा मोजां ख्रिस्टियान होनना बुङोब्ला बिनि खुगानिफ्राय सयथ'था ओंखारनांगौ मावनायाबो सयथ'था थानांगोन बेजोंसो सिनायगोन बे गोथार जिउ बेनाव दं होननानै जुदि बिनि सभाब चरित्र थिग गैया होनना बुङोब्ला बेहा गैया होननानै बुंजायो गोथार जिउ गैया बेहा होननानै मानो थाब थाब सोलायो खिन्थु बेबायदि सोलायनाय नङा जायफ्रा निमाहा मोनबाय निमाहा मोननायफ्रा एकदम बिसोरो मा बेयावनो गसंथानानै थाबाय दा बेनिखायनो जोङो गावनि जिबनखौ सिनायनानै नायदो दिनैहाय गावनि न'खरफोरखौ नायदो दिनैहाय हौवा हिन्जाव मोजां सोमोन्दो दंना गैया बिमा बिफा मोजां सोमोन्दो दंना गैया फिसा फिसौ मोजां सोमोन्दो दंना गैया जुदि गैया होनना बुङोब्ला दिनैनि टपिकआ जोंनि बे मा होनो रेस्ट'रेसन लाबोफिननाय होनना बुंनाया बे दिनैहाय दिनै नांगौ जोंनि थाखाय नोंथांनि न'खर नोंथांनि परिबार नोंथांनि फिसा फिसौ मा अबस्थायाव दङ सिन्था खालामनानै नायदो नोंथाङा दिनै कमप्लिट निमाहा मोनबाय ना मोनाखै जिसु ख्रिस्ट'जों दंना गैया जुदि गैया होनना बुङोब्ला दिनै न'खराव जिबनाव
जोंनि देग्लायनि टपिकआ बेखौनो बुंदों एकदम बे टपिकआ अर्थात जोंनो दिनै गोसो सोलायनाय ओमफ्राय रेस्ट'रेसन फैफिननाय लुखांफिननाय गिदिंफिननाय बेबायदिनो प्रत्येक जोंनो बुंनो हाले आंनो बुंनो हाले जोंनि गोबांथार मण्डलि दंसै दा 200 बावनो बारलांबाय खिन्थु प्रत्येक गामिफ्राव दिनै बहायबा दं बहायबा गैया हौवा हिन्जाव नागारनाय एकदम बिराद सहज जाफैबाय दा मानो होनना बुङोब्ला मोदोमनि नायगिरग्रा मोदोमजोंनो थाङो होनना बुंनाय बे मानसिक ख्रिस्टियानफोर दिनै गोबाङैनो दंसै जेरावनाखि गावनि फिसाजोंबो सन्तुष्ट गैया जेरावनाखि गावनि हिन्जावजोंबो सन्तुष्ट गैया जेरावनाखि गावनि धन सम्पतिजोंबो सन्तुष्ट गैया गुबुननिखौ मोनदेरनो लुबैनाय दा बेनिखायनो रुमिया पत्र ओरैनो लिराखै आरो बेवहाय मानसिक मानसि मोदोमनिल' सानग्रा बे मोदोमनिल' सानग्रा होनना बुङोब्ला न'खरखौ बियो बोफायगोन बेंथलाव सानसेखालि आङो साहा लोंबाय थादोंमोन सासे बुरैसा मानसिया खोन्थालायबाय खारलांलाबाय आंनि बिहामजोआ गुबुन हौवाजों सानै गथ' दङ बे सानै गथ'आ दा आंसो नायबायनांसै होननानै बे मानो बिदि जायो एकदम गोजांस्राव गथ'फोरखौबो अननाय गैले मानो मोदोमनि लुबैनाया देरसिन जाबाय सोरबा बांसिन फैसा होनो हायो सोरबा बांसिन गाननो जोमनो होनो हायो सोरबा समाय होनो हायो सोरबा महरखौबो सोलायहोनो हाग्रा दंसै टाउन सहराव दा बेखौसो नायगिरग्रा जाबाय दा बेनिखायनो बे जोंनि जेनोखि दा बे बोथोर जाबाय बे बोथोरा बिराद गिथावथाव नायनो थाङोब्ला दिनै माबायदि बोथोर जाखो बेनिखायनो बिसेसकै आङो गोबांथार खोथा बुंबाय मा होनना बुंदों रेस्ट'रेसन होनना बुंनाय पलिटिक्सनि खोथा होन मा होन जोंनि बड'लेण्डआव गुबुंले जादोंमोन सानसेनि दिनावहाय क'क्राझारजों थांनो हाया गुबुन साइडजों थांनो हाया थाबायलांनो हाले आलासि जानो हाले सोरबा आलासि जायोब्ला सिथाबनो बेबायदि घटना गोबां जालांबाय दा बेनिखायनो मोनसे गाज्रि मोनसे परिबेस बेखौनो एकदम बुंनो जाबाय बेनिफ्राय दा लुखांजाबाय बे परिस्थितिया थाबाय थाया गैले थांबाय दा गोदान जाबाय बिटिसि जानायजों लोगोसे ओमफ्राय मा थांलाय फैलाय हान्था मेला मोजां जाबाय दा बेनिखायनो नै बेबायदिनो बे रेस्ट'रेसननि खोथा लुखांफिननायनि खोथा होनना बुंले जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बे गोनांसिन बयनिख्रुइबो मानो होनना बुङोब्ला बे पारमानेन्टनि खोथा दङ आत्मिक हिसाबै जोंनि बे संसाराव मण्डलिया बे पारमानेन्ट नङा शिष्यफ्रा पारमानेन्ट न'खौ सिनायनानै बिसोरो थैनायखौनो गोबाबाय मानो पारमानेन्ट न' दङ जोंनिबो अस्थायी 80 बोसोर 70 बोसोरल' थाङो दा गोबाङैनो थैलांबाय जोहोलावफोर डायबेटिस बेराम जानानै गोबां मानसिफोर थैलांबाय दिनैहाय नायोब्ला एबनर्माल हिन्जावसाफोर 4 साबा 6 जन गाहाम संनायखौ अपारेसन जायो अन्थाइ जानाय अन्थाइ गोबाङैनो नुयो नायफैलानो सोरबा गेदेर गोबाङैनो अन्थाइ बथलाव दिन्थियो बेरामफोरखौहाय जेला बेखौ बहनबाय बिनि उनावसो नर्माल लाइफआ फैफिनोलै बे गाज्रि अबस्थानिफ्राय नर्माल लाइफ अर्थात मोजां आबहावा बे रिबिल्ड जाफिनो गोदानैहाय दा बेनिखायनो दिनै आङो बेखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय जोङो नायनो गावनि जिबनखौ जोंनि जिबना दायुदनि जिबन बायदि दिनै थिग नंगौना नङा ओमफ्राय जोङो इसोरजों खाथि सोमोन्दो लादोंना लायाखै ओमफ्राय जोंनि साननाय हनायफ्रा माबायदि दिनैहाय दिनै न'खर दाग्राफ्रा माबायदि सानदों सोरबा जुदि जिबनाव दाबो मोनसे स्टेडिनेस अर्थात गोहोम गोनां गैयि दं होनना बुङोब्ला दिनै इसोरा लिंदों
हसेयामोनखौ लिंनाय इजराइलफोरखौ लिंनाय बायदि जेरैनोखि बिसोरो मा इजराइलफ्रा इसोरखौ मिथिगौ 40 बोसोर हाग्राबारिनिफ्राय फैबाय अरनबारिनिफ्राय इसोरनि अननायखौ गैयैयावबो जाहोनाय नुबाय बेदर बिला बेदरबो मोनो दै बियाव दै मोनदों खनान हादराव लांदों जेला खनान हादराव लांबाय आबादफ्रा बेरेमोदै गाइखेर बोहैनाय देशआव लांबाय जेलानोखि मोनबाय अब्ला इसोराखौनो बावफिनबाय ओमफ्राय बेबायदिनो बावनानै बाल देबता आसरत देबी बिसोरखौसो आरो खुलुमफिनबाय मानो होनना बुङोब्ला दाइभार्ट खालामबाय गोसोखौनो सैतानाबो आसरत देबीखौ खुलुमोब्ला मा होनना बुङो सम्पति मोनो